गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रायजोनि गासैबो जोंनि समस्थ 31 चिरां 31 समस्थिनि गासैबो रायजो राजाखौ आङो बे प्रेस मिटनि जुरियै बयखौबो आङो अन्नाय आरो सिबिनायजों खुलुमनाय जासियो। खुलुमबाय। आं दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि समस्थ 31 समस्थिनि रायजो राजानिसिम आंनि बे फंनैसो रावखौ आङो बयनिबो गोसो गोरबोसिम मिथिहोहरनो थाखाय आङो दिनै नोंथां प्रेस मिटजों आङो जगाजग खालामनानै आङो माखासे गुरुत्वपुर्नखौ आङो मिथिहोनो थाखाय आं दिनै जिरायदों। दिनै आङो बर' आइजो हिसाबै बा सासे महिला हिसाबै दिनै आङो समस्थ गावनिनो जन्मस्थान जिहेतु आं बिनिनो जन्म हिसाबै दिनै आङो महिलानि जानानै आङो माखासे खामानि मावनो होननानै आङो समाजनि खामानि मावनो होननानै ओंखारबोदों। बेवहाय आंना रावजोंबो रावनिबो पार्टिजों माबा दुश्मनि गैया बा मित्रथा गैया, हारसिं इन्डिपेन्डेन्ट आङो दिनै जिहेतु फैगासिनि एप्रिल 6 थारिखनि एसेमब्लियाव आङो संग्राम जानो होननानै जिहेतु आं ओंखारबोदों। बाट नाथाय जोबोद दुखुनांथाव दिनै आङो सर्ट पिरियडनि थाखाय बिभिन्न जायगायाव आंखौ खावलायदोंमोन जे फै जोंनियाव माने गोजोननाय हामलायनो थाखाय हांख्रायहरदोंमोन बिभिन्न जायगायाव, जेरैहाय ओरै माबानिफ्राय लानानै तुलसि जरानिफ्राय लानानै धरक भुटान बर्डारनिफ्राय ओरै सालाखाथि धलमारासिम जिहेतु एरियाया गोलैयो, बे एरियाखौ सम्पुर्न बेरायजोबनांगौ। आंना बे सर्ट पिरियडआव जोबोद टेकनिकेल उसुबिदायाव गोलैनानै आङो दिनैहाय आंनि जिहेतु आवगायबोनाय खौरांखौ आं माने होनो गोब्राब जागासिनो दङ। बिनि थाखायनो आं दिनै बाव जिरायनानै रायजो राजानिसिम मिथिहोनो थाखाय दिनै आं जिरायनाय जादों आरोखि। आंनि मेन उद्देश्यआ जाहैबाय दिनैसिम जोंनि 31 समस्थियाव 17 बोसोर रानिं गभर्नमेन्ट सोलिनानै थांगासिनो दङ। स' बेहाय दिनैसिम रावबो जोंनि महिला मानसिया समाजनि खामानि मावनो होननानै बा सासन खालामनो न'खर बेंनो होननानै आवगायबोफेराखै। बेखायनो आं सानदों मुलुगनि बिभिन्न जायगायाव महिला मानसियानो जुदि गावनि हादोर बा स्टेटखौ सालायनो हायोबा जोंनि बे फिसा फिसा जोङो समस्थिखौ सालायनो थाखाय जों मानो हाया? दिनैहाय नारि वमेन पावार मोनसे होननाय दं। वमेनानो दिनै बेसेबां डेभेलप खालामलांगासिनो दङ। धरक बेंगलाव ममता बेनार्जीया बेसेबां गावनि माबाखौ स्टेटखौ बियो सालायनानै दङ। बांलादेशआव सासे महिलाया गावनि देशखौ बेसेबां सुरक्षा खालामनानै सालायलांगासिनो दं। थ' आं सानो ओंखायनो जेननाय देरहानाया आंनि खाफालनि खोथा, बेखौ आं बुंनो थाङा। आं जुजिदों, आं 100% आंहा फोथायनायबो दं निस्सय रायजोआ आंनि फारसे गोसो अन्थरजों सासे महिलाया मावनो ओंखारबोदों हिसाबै गोसो अन्थरजों अन्नाय दंबा निस्सय भटखौ होगोन आरो देरहासार खालामगोनखौ आं 100%निबो बारा आङो मिजिं थिनानै दङ आरोखि। बे आंनि फुल कनफिडेन्स आरो फोथायनाय दं आरोखि आंहा। बेवहाय टटेल भटआव मिथिनाय बादिबा 2,07,000 मर देन हो, बेहाय आंनो बारा नाङा, आं 90,000आव आङो फुल माने कनफिडेन्सआव दं आरोखि। दासिमाव नोंथाङा माबायदि दा आङो बेखौ माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय एकदम माने आङो फिसा फिसा बेखौ मा होनो पकेट मिटिं सिस्टेम खालामनानै आङो बिराद माने ट्राभेल खालामनानै बिराद स्ट्रेसजों माने दैदेनलांगासिनो दं आरोखि। दा बेनि गेजेरजोंबाबो आङो 50% माने प्लास आवगायबोगासिनो दं आरोखि। बाखि दिनाथ' गैला, सानबाल'सै बुंजायो। बे सानबायाव आरो आङो 50% आवगायनाय बलथे आङो 50%खौ आरो हाबावगोन होननानै एकदम। आसा खालामदों आरो। होनोबा राजनिथिक दलाव जेन'बा धरक गासैबो राजनिथिक दलानो मावै मावै जेनेबा मावलाङो, हेला जामनाय टाइमाव एसे आलसिया टाइप होननांगौ जाहैयो आरोखि। बेखौ आं बारा मालायनि दलखौ बुंनो थांला, जिहेथु आंबो पावाराव फैयोबा बा देरहायोबा सोरबा सासेजोंबाबो आं सरकारखौ दागोन। आं माने जिहेथु आदार पार्टिखौ आङो माने बेखौ आङो माबा खालामनो साना, एभयड खालामनो साना, जिहेथु मोनथाय दं हिसाबै आं दिनै इन्डिपेन्डेन्ट गसंनाय जादों आरोखि। रायजोफ्रा नोंनो मानो भट होगोन एबा नों मा खामानि मावगोन? मानो भट होगोनखौ आं बेखौनो आसा खालामो, जिहेथु बयबो महिलानिफ्राय आंनाव मेसेज सफैदों, दिनै चिराङाव सासे महिला राजजुक्त बा न'खर सालायनो होननानै साहस खालामनानै गसंबोदों होननानै आङो माखासे बिभिन्न बुहुत महिलाफोरनि आंनिफ्राय आंनाव मेसेज फैगासिनो दं, मोजां मोनदों जोंनियाव फै होननानै आंखौ बयखौबो खावलायदों, नाथाय आं सम होनो हायाखै, बिराद दुखिथ'। आङो प्रथमावनो फार्स्टआवनो आङो अमेननि बिखयनो आं लक्ष्य होदों। अमेनखौ आं जेनेबा आं सासे बर' आइजो बिमा महरै आं अमेननि हिन्जाव नारिनि उपरावनो आं बांसिन लक्ष्य होगोन। प्रथम आङो जुदि बे निर्बासनाव जुदि आङो सफलथा जानानै थाङो, जयगथा जानानै थाङोबा फार्स्टआवनो आङो जोंनि बे ससियेल वेलफेयार जिहेतु अंगनबादि ICDS आव फार्स्ट स्टेप आं बेखौ फल' खालामदों। आंना सावगारिया बेखौ मा होनो पेनापोल होनो इंलिसाव, बर'आव रैमालि होनो बेखौ। रैमालि फिथाइयाव रायजो राजा नोंथांमोना गावनि बेसेन गोसा आसिखौ गोसो अन्थरजों सोदांनानै बा साय सिन्थि खालामनानै बिराद गोसो गोथौयै साननानै थुनानै होब्लानो सासे नारिया खामानि मावनो थाखाय जयगथा जाबाय होननानै बा देरगासार जाबाय होननानै बयनिबो गोजोननायखौ मोनगोन होननानै आं आसा खालामदों आरोखि। अभियासलि देरहागोनखौ आसा दंखायनो दिनै आवगायबोदों। दिनै आं रावनिबो सहाय मोनाखै, आंनि जिहेथु जाखिनि आङो हानाय कनफिडेन्स बेखौ लानानै आं दिनै आवगायदों। दासिम आं बे स्टेजाव दं आरो आवगायलांगोनखौ आं फुल माने कनफिडेन्सआव दं आरोखि, दासिमबो आं जेननायाव लायाखै।